लोगोफोर सिकु जादो जोङो फार्स्ट टाइम सिकु मोनजादो आङो अरुणाचलाव फैनानै नै जा गोदैखा मजा जोङो दा राङापारा स्टेशनाव थांनो ओंखारबाय लोगोफोर थांमारथारसिगोन आरोना बहा थांगोन जोङो नायलांबाय थादोलाय लोगोफोर बुहुद गोजानाव दंफैयो जों दा भिक्टर अरुणाचलावसो ओमफ्राय दा जोङो राङापारायावसो स्टेशनाव थांनो ओंखारगासिनो आरोना ओंखारमारबायहाय लोगोफोर नै जोङो गारि मोनफैसिगोन एबार स्टेशन थांनिसै थांबाय थानिसै आंना खोमसियाव भिडिअ बनायनो रोङा आङो आंना बेगा गेटनि सिङाव दोङो जोङो गेटनि बाहेर थांसिगोन आरोना इथिंसो फैदो आरोना गारिया इयावनो फैगोन गारिया ओइ बेग दलद थानोबा थाहाय नै लोगोफोर स्टेशन मोनफैबाय नाहरलगन ट्रेन खारगासिनो जोंबो नाहरलगनावनो थांगोन आरो दा आयु होनलाय आगेनि जायगानि enak ayo ada kasih ke dalam sampai Raङापारा स्टेशन मोनबाय जोङो फ्लाइअभार जोङो नाहरलगन एसि एक्सप्रेसआव थांसिगोन लोगोफोर लोगोफोर ट्रेनाव गाखोबाय नै दावदै जाना गिबियावनो दावदैखौसो जाग्रोनो नागिरदों आरोना ट्रेनाव दङहाय लोगोफोर नै सोरांबाय सिखारनानै हाथाय हुबाय मोखां सुबाय देलायखांबाय ओंखाम उखैनानै थालिरसो जाबाय नै जोङो जादों मा जाग्रो मा स्टेशन मोनलायो निउ कुचबिहार ना निउ कुचबिहार मोनबाय जोङो लोगोफोर नायलांबाय थादो बयबो एमआइ पावार बेंक Mati maya sampai Dari
नै लोगोफोर जोङो ट्रेनाव ओंखाम जागासिनो आरोना बिमा फिसा ओमफ्राय बेदर जाबाबो दामा एखे निरामिस जाबाबो एखे बिनिखायनो बेदर जाबाय आरोना जोङो लोगोफोर ट्रेन सायावनो दङ दा नहीं मिलेगा तत्काल में हमारा जो काम है ना हमारा जो अपना काम अपना दिए में केवल 4